मा जादों दिनै जाथाया? आच्चा, नोंथांमोननि चेनेलखौ आं गिबियाव आंनिफ्राय बरायनानै लाबाय। आच्चा, कटन बुहुम फरायसालिनि फरायसुलि सातिनि बसुमतारिया थांनाय 2022 मायथाइनि अक्ट'बर दाननि 28 अक्ट'खालि गुवाहाटि नोगोरमायाव बियो दौलें लगायनानै थैयो। बिनि दुखु दाहावनो बिमाया सैज्य हायियाव नै दिनै आरो थैदों होननानै आंनिफ्राय आं बुंनो लुगैयो। आङो न'नि हिसाबै आं मायाव मिथिनायाव बिथाङा फिसाजोखौ जोबोर अनोमोन, खस्थ' खालामनानै एसे एनै हि दानानै फाननानै रांफोरखौ फिसाजो फिसालाफोरनो बेबायदिनो हरोमोन। दिनै बिनि फिसाजोआ हथादै इमान रोंखा राखा गोरों जानानै थैनायाव बियो बिराद दुखु थादों। बिनिफ्राय बियो मा खार'नाव थैनो हागो बिनि मोनसे मोजां जास्टिफाइ नागिरनानै गुवाहाटि दिसपुर थानायाव एजाहार होदोंमोन। दिनै 3 माह बारलांबाय, दिनैसिम बिनि मोजां फिथाइखौ मोननो हायाखिसै। बियो बिनि दाहायावनो बियो गावखौ सानस' हायियाव ब्रेना खामानि जाया जालांदों। मैया बिराद गोसा जाब्रबनायाव हमनानै मानसिखौ लाखिनो हायाखै। बिदि अबस्थायाव बिखौ रङिया हस्पिटालाव भर्ति खालामनाय जादोंमोन। ओमफ्राय रङिया हस्पिटाला हरावनो बिखौ ट्रेन्सफार खालामना हरनायसै बायहाटानि खाथियाव। ओमफ्राय दिनै फुंनि 6 बाजिसोआव रुंसारि जायो आरो। आं खोब बिराद दुखु मोनदों। आं बुंनो लुगैयो सात्रिनि बसुमतारिनि बिमा मन्जु बसुमतारिया फिसाजोनि दुखु दाहायावनो थैदो। न'आव रावबो गैला, रावजोंबो फरायलायनो मोना, हारसिं बहुद आखाजों फिसिदोंमोन फिसाजोखौ। दिनै फिसाजोआबो थैदों ना थैयाखै बेयाव सोरनिबा आखाइ दंखायो, बियो सोरनिबा माने ब्लेकमेइलिं खालामनायाव थैदो। बेनिखायनो लेटलिबाबो आंनि मथेबा जास्टिफाइखौ मोनोबा जा गोदोरफोर सोमोन्दोनि बायद' मन्जुआ इनि जिउमाया सान्थि मोनगोन आरो आं फोथायो आरो। गुबै जाहोना जिहेतु बिमाया जिहेतु थैबाय नांदों, मा जाहोननि थाखाय जिहेतु जों बेरामजों थैखो? बिमायाथ' बेबायदि बेमार गैफेरा आरो गामिनि रायजो राजायाबो बुंगोन, जोंबो बुंगोन बेमार गैखाथारा बियो। बियो बि फिसाजोनि दाहावनो थैदों होननानै आङो बुंनो नागिरो। बिनि खामानिया जाया जालांबाय आरो जेनेबा ब्रेना। दिनैनिफ्राय आंखौ 10 दिनसोनि सिगाङाव फन खालामदोंमोन जे उदैफोर फैसा दोङोबा आंनो 3000 थाखा नांगौमोन दरमा मोन्दोबा होननानै। ओमफ्राय आं बुंदोंमोन आंहाथ' दरमाया जोब्बायनो होननानै। दे थेवबो फाय, नङा नोङो बुं फैसाखौ होगोन होनबासो आं थांगोन, दे फाय होनबा नों होननानै आङो बिदि लिंहरनानै आङो 2000 थाखा हरदो। आं दा नोरैबो बुंनो लुगैयो, बियो आङो जोंदो फनाव जायो मिथियो, जोंनोबो मोनसे मोननै बुंदो मानो फैदोंमोन होनना बुङोबा बि बुङो आं हि दानायनि हि फाननायनि फैसा मोनो होननानै। बियो हि दानानै फानो, 4 5 मानसिनियाव बियो फैसा 4000 5000 बेबायदि फैसा मोनो। बियो बेबायदिनो मा इन्दि हि दायो। ओमफ्राय दिनैनिफ्राय बोसोरसेसोनि सिगाङाव फरेनारनि मानसि फैदोंमोन जोंनि गरेस्वर दिमाकुसियाव दावबायनो। बेयाव बिस्वजित सारा बिथांनि न'आव सखननानै गुबुन हादोरनि मानसिफोरखौ नायहोदों आरो बायनाबो लांदोंमोन। बियो खसा खौरां, बियो उदैनिफ्रायनो सि दाखायो आरो मोजां मोजां कुवालिटिनि सि दायो। बियो गावखौ फोथायनानै बिसास खालामनानै मोजां मानसिनो फानो, बाखियाव होयो, बिनिफ्राय बि फैसाखौ मोना। बेफोरबो टेनसन बियो जे आं इमान खस्थ' खालामनानै हि दायो, गथ'नो फैसा हरनांगौ, आं सोरनिफ्राय बिना मोननो, आं मोननो थासेयावबो मोनालासिनो आं गुबुननिफ्राय धार खालामनो गोनां जायो। बेफोरो मेन्टेलि बियो हामा जादों। फिसाजोदोबो शेयार खालामनो हालिया, फनजों रायलायनो गैला, बिबो आंखौ दुखु होबाय, बिबो थैबाय। जायखिजाया फिसाजोनि दाहाव बि थैदों होननानै आङो बुंनो लुगैयो। बेखायनो बि फिसाजोआ मा खार'न थैखो बिनि जास्टिफाइखौ मोनबा हामगौमोन आरो। सि दायो नांदो, फाननायनि गोबां फैसा मोननो दङ नांदो, ओरैनो बेसेबांसो फैसानि मोननो दंमोन बिथाङा? खोब गोदोर फैसा नङा, फानो बिदिनो फैसाबो मोनो, थेवबो आरो आं मिथिनायाव 4 5 4 फैसा मोननो दङ आरो। आं मुंखौ लाथ'लिया, गोनांथार जायोबा बेखौ प्रमान होगोन सोर सोरनिफ्राय फैसा मोनो। खारन जों बिसोरदो सोङाखैबो, बे जोंनो बुंना गालांदोंमोन आरो जे हि दानाय फैसाखौ मोनबा नोंनो फैसाखौ बेक खालामना होगोन दे, बेबायदि आरो। दायो मा बुङो बे जिहेतु बिथांमोनखौ मा खावलायनो लुगैयो दायो आरो पुलिस प्रखासनखौ मा खावलायनो लुगैयो? आङो जोबथारनायाव गुरैयै प्रखासननि सेराव आर'ज गाबो जे सात्रिनि बसुमतारिनि थैनायनि खारनखौ मिथिनांगौ आरो सात्रिनि बसुमतारिनि थैनायनि गुदियाव सोर दोङो बियो फुल माने फिजिकेलि पानिसमेन्ट मोननांगौ होननानै आं डिमान्ड खालामो आरो मोननांगौ। नङाबा बेबायदिनो बेफोरबायदि गाज्रि गोसोनि आखुनि मानसिया बेबायदि आरो माने बोलो मोनगोन मावनो। आरो गुबुनखौबो थुलुंगा होगोन, जाहाथे बेबायदि दायनिगिरिया पानिसमेन्ट मोनोबाथाय गुबुनफोरा जाहाथे खाहक आगबारिया, आं बेखौ नागिरो आरो।